हामजाक दंलाय मानि कोनै बाय थांखा साबनि स्राय मुनांगै बायथाबो मा थांलायखा चालै खेरां बुबार हाय स्राय मुनांखा नोंबाय आं मा काग्लायना नायखा नोंबाय आं मा काग्लायना नायखा माइसिं सियारि गबन थाइया आनि बखाले गबन थांगौ खापां हलंनो सेंफानो खापां तोलाले गबनो हुइबो कागोला सुइबो थांगोला निनि ओ हामजागमा माया आनि ओ खाबिसिनि काकिया निनि माया वो बाजागा क्रोई खादे